दाखालि 13 एप्रिल खालार खालि मनीषा बर' बिथाङा तेजपुर पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावनायमोन। मनीषा बर' बिथाङा सासे गुन गोनां फरायसामोन। मेट्रिकआव बिथाङा लेटार मोनदों। हायार सेकेन्डारियाव बिथाङा मोनथाम साबजेक्टआव लेटार लानानै पास जानाय। BSc आव बिथाङा फिजिक्सखौ मेजर लानानै पास जानाय। फरायनायाव गुन गोनांखाय ग्रेजुवेट जानायनि उनावनो बिथाङा पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मोनदों। बिथांनि सासे बिनानाव दङ, बिथाङाबो ग्रेजुएसन खालामगासिनो दं आरो फंबाय सासे उन्दैसिना दा क्लास 10 सफैबाय, क्लास 10 मोनबाय। दा हरखाब दाखालि 13 एप्रिल खालार खालि न'खरनि फारसे खबर हरबाय जे मनीषा बर' बिथाङा डेथ जाबाय होननानै। दा उनाव खबर मोनबाय जे देबाशिष कौर आरो सासे दले होननाय बिथांमोनहा बिथांखौ प्लानिं खालामनानै रेप खालामनानै मार्डार खालामदों होननानै। 14 एप्रिल खालार खालि बिमा बिफाया पुलिसनि थानायाव FIR होबाय। FIR होखांनायनि उनाव पुलिसा न'खरनो 24 घन्टानि सम बिदों। 24 घन्टानि उनावनो बै दायनिगिरि बिथांमोनखौ हमनाय जागोन होननानै। दाखालि 13 निफ्राय फैयै फैयै दिनै 15 तारिख जाबाय। प्राय 100 घन्टानि बारलांबाय। पुलिस बिथांमोना दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हायाखै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आसाम पुलिसा ड्राग्स जाग्रा आरो बे मनीषा बर'नि जाय जेराव बियो साख्रि मावनानै न' भारा लानानै थायो, बे प्राय पुलिस स्टेशननिफ्राय 3 किल'मिटारल' गोजान। बिनि गेजेरजोंबो बै दायनिगिरि बिथांमोना साहस खालामनानै हरनि गेजेराव मनीषानि रुमाव थांनानै प्लानिं खालामनानै रेप खालामनानै मार्डार खालामो। दा बे आसाम पुलिसा, आसाम सरकारा गावसोरखौ बिराद पावारफुल होनो। दाखालि बावै बिहुआव वार्ल्ड रेकर्ड खालामगोन, गिनिस बुक रेकर्ड खालामगोन होनो। जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया। नाथाय जोंनि जिथु निरापत्ता बेयो कुइसन जानानै फैबाय। थांनानै थानाय बिमा बिफाया सामफ्रामबो फिसाफोरा जुदि फरायगासिनो दंबा, साख्रि मावगासिनो दंबा गिनाय फैबाय निरापत्ताया बोरै जागोन होननानै। दा ओंखायनो आसाम पुलिसा निरापत्ता होनायाव फेल जादों नामा? बा बै जाय कालप्रिट देबाशिष कौर आरो दले बिथांमोनखौ दिनैसिमबो हमनो हायाखै। 100 घन्टा बारलांबाय। आसाम पुलिसनि केपासिटि पावारा ड्राग्स जाग्राफोरखौनो, रेप खालामग्राफोरखौनो हमनो हाया नामा? अब्ला माखासे माफियाफोरजों बोरै जुद्ध नांगोन? आसामनि इन्टेलिजेन्स बिउरिफ्रा फेलार जाबाय नामा? बाव जोंहा कुइसन फैदों। आसामनि पुलिसफोरा फेलार जाबाय नामा? सनितपुर डिस्ट्रिक्टनि SP आ फेलार जाबाय नामा? बिथांमोननि इन्टेलिजेन्सआ फेलार जाबाय नामा? नङाब्ला जों बर'खाय गगय सयखिया जोंनि उपाधि नङा। बर' टाइटेलखाय मनीषा बर'आ बर'खाय जों पुलिसफोरा जों एक्सन थाब लायाखै नामा? बा जोंनि मनीषा बर'नि न'खरनि सोद्रोमाफ्रा बिमा बिफाया हालुवाखाय कुनु पावारफुल मानसि नङा, फैसा गोनां नङा, कुनु MLA मन्थ्रिजों लिंक गैया, बिनि थाखाय थाब एक्सन लायाखै नामा? जों खोनानो मोनदों बे जाय देबाशिष कौर, जाय मेन कालप्रिट मार्डार खालामग्रा, रेप खालामनानै बिथांनि बिदाया बजरं दलनि लिडारनो। दा बे बजरं दलनि लिडारखाय, बे फेमिलिखाय, रेप खालामग्रानि फेमिलिया, मार्डार खालामग्रानि फेमिलिया बजरं दलनिखाय बिथांमोना लेट खालामदों नामा? आयेना सबजोंबो समान, जोंजोंबो एखे अधिकार होनांगोन। दा ओंखायनो न'खरनि सोद्रोमाफ्रा बुंदों थाबैनो बै मार्डार खालामनानै रेप खालामग्रा मानसिफोरखौ थाबैनो पुलिसा हमनो नांगौ। 24 घन्टानि समाय होदोंमोन, 100 घन्टानि बारलांबाय। जोंनाव धैर्य गैला, थाब हमनो नांगौ। बिनि उनाव न'खरनि मानसिफ्रा CBI तदन्त बिदों। सम सम मानो फेक इनकाउन्टार जाबाय थायो, सम सम मानो रेप जायो, मानो मार्डार जायो, बेबादि जाहाथे उनाव जाया CBI तदन्त जानांगौ। बै सासे साख्रि मावनाय मनीषा बर'आ, गुन गोनां सासे आइजोआ बोरै
तेजपुर टाउन बादियाव बोरै बिदि रेप एन्ड मार्डार खालाम जाखो बिनि थाखाय सिबिआइ तदन्त बिदों आरो न'खराव बिमा बिफाया जोबोद खस्थ' खालामनानै न'खरनि अबस्थाया मोजां नङा जोबोद खस्थ' खालामनानै फिसाजो देरसिनखौ फोरोंदों फोरोंनानै जास्ट साख्रि मोनदोंसोमोन बिथांनि न'खरनि अबस्थाया बिराद गाज्रि बिनानाव सासे फंबाय सासे फरायगासिनो दङ ओंखायनो सरकारा आरो बै बेंकआबो मोननैखौबो खावलायगोन जों सरकारखौबो आरो बै बेंकआबो जाहाथे बिथांमोननि न'खराव सोरबा सासेनो साख्रि होयो जाहाथे साख्रि होयो बिनिफ्राय बै मार्डार आरो रेप खालामग्राफोरखौ थाबैनो जाहाथे साजा होयो